फेरेंगा बायदि सासे प्रेस्टिज थानाय नेताया हाग्रामा महिलारी बायदि सासे नेताखौ सोंखारिनाया मुगैजाथाव। श्रेष्ठ सासे मानसि हिसाबै थानाय मानसिया बेबायदि सासे दैदेनगिरिखौ सासे नेताखौ बेबायदि रावजों भाषा प्रयोग खालामनाया माने मुगैजाथाव। बिसिमुरि ब्लकनि मोनथाम प्राइमारिनि वर्कार्स मिट जादों। दिनै बेयाव नोंथाङा बाहागो लाना मा बुंनो सानो? खुलुमबाय। जे थांनाय गोबाव समनिफ्रायनो बे बिसमुरि ओनसोलाव जोंनि बिपिएफ राजनिति दलनि मैखोम बिहोमा दंखायो। बेवहाय गोदानै माबा मोनसे खालामथारदों बा माबा मोनसे खालामनांगौ बायदि मोनाखै। खालि जोङो जास्ट जोंनि दोलोनि जे दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि कर्मी बिथांमोनखौ लानानै जोङो ओरैनो गेट टुगेदार खालामनानै जोङो फैबाय थागोन समनि जे 2024नि जानो गोनां जे एमपिनि बिसायख'थि बेवहाय जोङो जोंनि कर्मकर्ताफोरनि दायित्वआ मा जागोन, मा खामानि मावनांगौ मा खामानि मावनाङा बेखौ लानानैसो जों सावरायदों। बेवहाय बिपिएफआ थांनाय 2005नि इलेक्सननिफ्रायनो बिराद स्ट्रं आरो फैबाय थागोन समाव आरो बेनिफ्राय स्ट्रंसिन भाबै जोङो बाहागो लानानै जे एमपिनि बिसायख'थि बेवहाय जोङो देरहाहोनायाव मैखोम होनो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो। दिनै नोंथांमोननि पार्टिनि मोनसे स्ल'गान नुनो मोन्दों, गरे गरे बिपिएफ गावे गावे बिपिएफ। बिनि ओंथिखौ मा फोरमायनो सानो? बेथ' दंखायोआनो। जे हाग्रामा महिलारी सारनि जे निथि जे आदर्श जे बिपिएफ राजनिति दलनि जे निथि जे आदर्श बेखौ थांनाय 2005नि जेब्लानिफ्राय जोनोम जादों बे दिननिफ्रायनो रायजो राजानि गोरबोआव हाग्रामा महिलारी सार आरो बिपिएफ राजनिति दलनि जे निथि आदर्श बे रायजोनि गेजेराव बा रायजोनि बिखायाव जोङो स्थान मोनखानाय। बेवहाय जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। आरो दा जोङो बेखौ गोदानै नोंथाङा सोंनाय हिसाबै जों बुंसै बे आवगायनिफ्रायनो सोलिबाय थाखानायखौनो जोङो खालि स्ल'गान हिसाबैल' जोङो बाहायदों जे घरे घरे नांगाल घरे घरे हाग्रामा। बेयो अभियाना जोंना जाबाय थागोन आरो सोलिबाय थागोन। आरो बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि बिपिएफ राजनिति दोलोखौ थांनाय समनिफ्रायनो गोबानानै लाबोखानाय आरो एबाराव दा बांसिनै बिथांमोननि जे सासन भार बेखौ उतिष्ट मोननानै बिथांमोननि जे खुंथायाव थानानै बिथांमोना जे जेबो रायजो राजानि मोजां जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ आरो बांसिनै मिथिसार जानानै बिथांमोनजों दिनैनि दिनाव रावबो गैला। बिपिएफ राजनिति दोलोनि निथि आदर्शखौ रायजो राजाया न'खर न'खर गोबानानै लाबाय। आरो फैबाय थागोन समाव जोंनि जे बिजाथि एमपिनि जे बिजाथि बेखौ गोरलैयैनो देरहाहरनो हागोन, जों बेखौ रोखा फोरमायनो हायो। एमपि सायख'थिया खाथि सौफैबाय। बे समाव नोंथांमोना राजाफोरनिसिम मा इस्यु लानानै हाबगोन? जोंहाथ' बेनो बिथांखौ रायजो राजाया सुबिदा होदोंमोन जे प्रमद बर' बिथांखौ सासन भाराव लाबोनायनि खारनानो बेनो जाहैबाय बिथाङा मा मावो, हाग्रामा महिलारी सारनिफ्राय बांसिन मावनो हागोन नामा बिदि होननानै रायजोफ्रा हयथ' आसा खालामदोंमोन। बियो कमप्लिटलि फेलार जाबाय। जोंहा गोदान माबा मोनसे इस्यु लाबोनांगौ बायदि जों नुवाखै। बिथाङा जे फेलार, बिथांमोननि सरकारा जे फेलारखा, बेवहाय जों गोदानै जेबो प्लेन पलिसि खालामनांगौ जोङो जोङो गोदान माबा मोनसे बिथांखि लानानै गोदान माबा मोनसे इस्यु लानानै हाबनांगौ बायदि जों नुवाखै। अलरेडि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ एभयड खालामखाबाय। फैबाय थागोन समाव बिपिएफ राजनिति दोलोनि जानानै बिभिन्न जाति जनगोष्ठीनि दोल संगठननि मानसिफ्रा बिपिएफजों थाफागोन आरो थांनाय समनिफ्रायनो थाफाबोखादों आरो एबार बांसिनै थाफानानै जोंखौ देरहाहोनायाव मदद खालामगोन। बर' हारिनि बयनिबो आंगो आरो बिटिसिनि मुरब्बि हाग्रामा महिलारी बिथांखौनो फेरेंगा बिथाङा गाज्रि रावजों बिथाङा मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों बुंथि, बिनि सायाव मा बुंगोन? बेथ' गावनिसो परिचय जाहैबाय। सासे बे प्रेस्टिजियास मोनसे पदआव थानाय मानसिया बिटिसि सुक्ति खालामनाय बिटिसि निर्माता बादि सासे मुरब्बिखौ बे मूर्ख बे जेबो रोङा होननाया एकदम
खुब दुर्भाग्यजनक बिथाङा मोनसे श्रेष्ठ सासे मानसि हिसाबै थारै मानसिया बेबायदि सासे दैदेनगिरिखौ सासे नेताखौ बेबायदि रावजों भाषा प्रयोग खालामनाया माने मुगैजाथाव। माखासे साननि सिगां नोंथांनि दतमा समस्तिनि सिगाङाव हाब्रुबिल गेवलां फोथाराव मोनसे इउ पि पि एल दोलोनि जयनिं हाबाफारि जाना थांदोंमोन। बेयावनो सासे कन्ट्राक्टर बापि बिथाङा बि पि एफ दोलोनिफ्राय 1000 जन जयनिं जादों होननानै बुंदों। बिनि सायाव मा बुङो? बेथ' कमप्लिटलि नंखाय। बि पि एफ राजनिथि दोलो हिसाबै दतमा थांनाय समनिफ्रायनो बिराद स्ट्रं, दासिमबो बिराद स्ट्रं। खुनु बि पि एफ राजनिथि दोलोनि बिथांमोननाव जोंनि मानसिया थाङाखै, जयेन जायाखै। बिथाङा मानब सेवा संघ NGO दानानै रायजोफोरनि गेजेराव हाबदों। रायजोफोरनि गेजेराव हाबनानै बेवहाय BJP निबो दं, कंग्रेसनिबो दं, BPF निबो दं। लेबार कार्डनि मोनसे प्रल'भन होनानै, लेबार कार्डआथ' नोङो जों गभर्नमेन्टनि मोनसे स्किमखा, गभर्नमेन्टनि बे मोनसे पलिसिखा जे लेबाराव जुदि जोङो रेजिस्टार खालामोबा, लेबार अफिसाव जुदि रेजिस्टार खालामोबा बेवहाय जोङो माबा खारनाव बेयो एक्सपायार जाबाय बा थैबाय बा माबा मोनसे इनजियर जाबाय, बिथांनो इन्सुरेन्स होनाय जायो, माखासे फैसा रिफान्ड खालामो। बेथ' गभर्नमेन्टनि सिस्टेमखा। बिथाङा बेखौनो गावनि मानब सेवा संघनि थ्रुयैसो खालामनो हायो होननानै बिभिन्न जाथि गस्थि बा दोलो संगठननि मानसिफोरखौ लानानै बिथाङा बे लेबार कार्डखौ बानायना होदों। बे लेबार कार्डआ खालामनाय जाय बिथांमोनखौनो गावजों UPPL राजनिथि दोलोआव जगदान जाजोब्बाय होननानै बिथाङा BPF नि 1000 मानिबा 500 गासै 1500 जन मानसि जयेन जादों होननानै बिथाङा बुंदों। बे कमप्लिटलि नङा। गावसिनि गेजेराव बिराद नांलाय खमलाय जानानै दंबाय थायो। BJP ना होनदों मानो जोंनि मानसिया बेनाव थांनांगौ, जोंनि मानसिखौनो न'आव थानायखौ सिनदों, सोरबा गैयै लेबार कार्ड बानायनायखौ बिथाङा जयेन जाबाय होननानै लिस्ट होदों। बे कमप्लिटलि नंखाय। दतमा समस्तिनि रायजो राजाया BPF खौ बिराद मोजां मोनो, हाग्रामा महिलारि सारखौ बिराद मोजां मोनो। फैबाय थागोन समावबो जों बेबायदिनो ग्रेडै निस्सय दतमा समस्ति हिसाबै जोङो जोंनि फैबाय थागोन जे MP नि बिसायख'थि, बेवहाय जोङो गोबां बिबाङै जोङो भट होहोनो हागोन, जोंहा दृढ़ बिसास। BTC इलेक्सनाव बिथाङा UPPL निफ्राय टिकेट लाना इलेक्सन गेलेयोब्ला बिथाङा नोंथांनि सायाव माबा मोनसे खहा लाबोनो हागौ नामा? बे 100% जोंखौ जेबो खालामनो हाया। बेथ' बाद हो। गुबुन दोल संगठननि मेला मानसि, सोरबा लिडार, बिराद गिदिर लिडारा थांबाबो दतमानि मानसि रायजो राजाया बेखौ आखुवालि लाया, बेखौ गोबानानै लाया। BPF राजनिथि दोलोखौ बा BPF राजनिथि दोलोनि जे बिथाङा केन्डिडेट जागोन, बिथांखौ गोरलैयैनो जोंना गोबानानै लागोन आरो देरहाहोनायाव मदद खालामगोन।